भिडिअखौ बिनिफ्राय जागायनोसै अब्ला थुदो खुलुमबाय गोबावनि उनाव ब्लग भिडिअ लाबोबाय नोंथांमोननि सिगाङावहाय भिडिअखौ बे नैबे गारि सालायनायनिफ्राय जागायनोसै जों दा थांगासिनो दं जाहैबाय जोंनि मण्डलिनि सिङाव थानाय नौ अक्ट'बरावहाय गोथार जुलि गाबोनहाय जानो दङ दा बिनि खामानिया बेसेबां आवगायखो मा डेक'रेसन खालामदों माबायदि साजायदों बेखौहाय दिन्थिहैनोहाय जों थांगासिनो दङ आंजों लोगोसे दंफायो नै गारि थ' बिदिब्ला चलो दा आं सफैबाय लोगोफोर हाबानि जायगायाव माने गाबोननि जानो गोनां हाबायाव नोंथांमोना माबायदि साजायगासिनो दं बेखौहाय देखायगासिनो दं नायदो आरो गोबां बाखि दंबावो अब्लाबो आं जाखिनि साजायगासिनो दं बेखौहाय देखायगासिनो दङ माबायदि खालामगासिनो नोंथांमोना नायदो बिदिब्ला बे जाहैबाय मेन गेट मानि दा साजायबावगोन दा फुंनि 9टाल' जादों नालाय मावग्रा हान्जाफ्रा दाबो सफैथ'वाखै नैबे जाहैबाय मेन गेट दा सिङाव हाबलांनि अब्ला बाहाय बानायगोन गोबां डेक'रेसननि गेट खालामगोन बिथांमोना बाखि दंबावो माने दिनै सानसे दंबावो नालाय मावनोहाय दिनैसो सुक्रुबार गाबोन सुनिबार हाबा दा सिङाव नायलांदो चलो नैबे जाहैबाय नैबे साहा लोंग्रा आलासिफोरखौहाय बाहाय जिरायहोनानै साहा लोंग्रा बानायदों नै बाहाय गोबां डेक'रेसन खालामदों नायदो नै जोंबो मैया मावफैदोंमोन दा बेबायदियाव जाजेनबाय नै साहा लोंग्राया मेन सिदा लामाजों फैनानैहाय ओरै सिङाव हाबलांगोन नै आलासिफ्रा ओरै सिङाव हाबलांगोन नै बेबायदिनो ओरै सिङाव हाबलांनानै सिङावहाय माबायदि साजायदों देखायगासिनो दं वाव नै आद्रा दंबावो गोबां खामानियानो बिथाङानो नै जोंना डेक'रेसन खालामग्राया गाबोननि जानो गोनां हाबानिखौ दा गोबां बाखि दंबावो नै खामानिया बरिया जाहैगोन डाइनिं माने हटेल बाहाय जाग्रा लोंग्रानि हटेल जागोन बाहाय गोबां साजायनो बाखि दंबावो दिनैहाय गासैखौबो मावफुंगोन ओरैहाय संनाय खावनायनि हटेल जागोन इयाव दै जाखिनि हायो ससेब्लाबो आं दिनैनि गाबोननि जानो गोनां हाबानि भिडिअखौ देखायबाय जोंनि मानगोनां फालकनिनो फिसालानिनो हाबा मिथिसार बसुमतारीनि आरो नोंथांमोना बयबो फैदो आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बयखौबो गुरैयै खावलायनाय थाबाय दा जाखिनि डेक'रेसन खालामनो बाखि दं दा खालामगोन मावगोन दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर आरो हाजासे गाबोन फुल भिडिअ खालामनो नाजागोन नोंथांमोना बयबो इन्जय खालामगोन होननानै आसा खालामबाय चलो